नोंथांमोननो बयनोबो फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावबाय। आं दा नैबे खालाइगाव सुभाष मोसाहारि बड'लेण्ड मार्टियार बिथां दिनै 19 फेब्रुवारि 2020 बिथाङा बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव 1989 मायथाइनि 19 फेब्रुवारि दिनैनि सानाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि मुंख्लं सान फालिदों, बिथांमोना नायलांनो हागोन। खालाइगाव इउनिटनि सिङाव थानाय साफ्रोम मेलेमजिबि साननो हनो गोरों रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि दख'रानि गासैबो गावबुरा, जोंनि दालाइसा आफादनि सिङाव थानाय साफ्रोम गावबुरा आरो बेयावनो नुजाबावनो हानाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय दालाइसा आफादनि साफ्रोम मावथि लोगो नोंथांमोन। गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ आं बयनिसिमबो जासिग्रोबाय। जोंनिनो बे मुंख्लं कम्पानिनि न'खरनि बिदा मानगोनां मुस्रि सोरां मुसाहारि बिथांखौबो गावनि सिनायथिजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। गोजोननाय थाबाय सिनायथि लानायनि थाखाय। 19 फेब्रुवारि 1989 मायथाइनि मोनाबिलि समाव मुंख्लं सुभाष मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे भलन्टियार फर्सनि मोनसे हान्जाया रामफलबिल आन्चलिकनि सिङाव थानाय थिलाफारा बोरमाबुरि दालांखौ सावनो थांदोंमोन। बेवहायनो आसाम पुलिसफोर पेट्रलिं होनो फैनायाव पुलिसफोरजों आखायाव खेबदार खाथु सिलाइ लानानै गावलायदोंमोन। नाथाय सुभाष मोसाहारिनि 2 नम्बर सिलाइया गावब्लाबो सुथियाखैमोन। बेयावनो बिथाङा पुलिसनि राइफलजों गावजादोंमोन। गोजोरै उदांस्रि होनांगौनि थाखाय बर'नि राव हारिमु थुनलाइखौ अराय बुहुमाव फोथांनानै दोननायनि थांखिजों आलादा रायजो बड'लेण्डखौ सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायाव बर' हारिनि गासै रायजो राजाफोरखौ बेयाव फोनांजाबनायनि थांखिजों गोबां समाव गोबां आफाद दादोंमोन। जेरै गुबुन मोनसे समाव BPSC दादोंमोन आरो बेनि उनावहाय माखासे जोङो आलादा लाइनजों खामानि मावनांगौनि थाखाय भलन्टियार फर्स दालाइसा आफादनि सिङाव थानाय इन्टेलेक्सुवेल जारिमिन महरै थाथोंसै सारमोनहा। बै समाव बर'आ जेरैबो असमियाफोरजों नाख्रेबजानाय, बेनिफ्राय उदां जानाय, खाथि फैनो नाजानायनि मोनसे बाथ्राबरन जादोंमोन। सिबिनाया जाहाथे थायो, जोंनि हारिनि गेजेराव जोहोलाव सिबिनाय, जोहोलावखौ मान होनाय बे आखुखौ जों जाहाथे लाखिबाय थानो हायो। जेनाखि बर'नि सासे आगोमा मुंख्लं सुभाष मोसाहारि बिथांनि थैनाय सानखौ गोसोखांनानै जे दिनै आफादनि फिरफिला बिरहोनाय लोगोसे बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायजों लोगोसे आलारि बाथि फोजोंनाय, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय खालाइगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बेवहाय बाहागो लाबावनो हानाय बे दालाइसा आफादनि गासै सांग्रां बोसोनगिरि नोंथांमोन, बे खालाइगाव ओनसोलनि खाथि खाला गामिनि मानगोनां गामि गोराजों लोगोसे गामिनि साफ्रोम साननो हनो गोरों रायजो राजा नोंथांमोन आरो बेयाव बाहागो लानो हाबावदों जोंनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बोसोनगिरि सार शिबराम नार्जारि आरो ओनसोलनि सासे सानसुमै आरो रामफलबिल ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि सार हरेन्द्र कुमार ब्रह्म बाहागो लानो हाबावनाय दिनै जों जाय मुंख्लं बिथांखौ गोसोखांदों बिथांनि न'खरनि आंगोनि बिदा आरो बेवहाय बाहागो लानो हानाय ओनसोलनि गासै साननो हनो गोरों रायजो राजा नोंथांमोन। गिबि आं बयनिसिमबो दख'रा आफादनि जानानै गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बे समाव बावग्रोदों। दिनै गोबां बाथ्रा बुंनाय नङा, जिहेतु बेवहाय जेसेबांनाखि बाहागो लाफैदों गोबाङानो बिथांखौ मिथिनाय, आंनिफ्रायबो गोबांसिन मिथिनाय ओनसोलनि हिसाबै आरो बै समनि बैसोआव गिदिर बिथांमोनखौ लोगो मोनबोनाय दङ। जेखियानो जाया मानो दिनै दख'रा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेवहाय हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै आरो मुंख्लंफोरखौ मान होनांगौआ जोंनि खामानि हिसाबै लाफैबाय। गिबिथार आङो खुलुमनाय बावनो सानदों जाय आगोमा मुंख्लं बिथाङा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गैलिया। बै समावहाय बिथाङा
जे बर' हारिनि माखासे उदांस्रिनि बाथ्राखौ सिन्था खालामनानै गावनि जिउखौ मा जागोन मा जाया बबे खामानिखौ मावोबा मा खैफोदाव गोलैनो हागौ बेखौ सानाबालानो जे बिथांमोना खामानि मावनानै होलांबाय आरो दिनै बिथांनि मुंख्लं सोरगोआरि जिउआ जेरावखि थाया मानो आङो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बिथांनिसिम बावहरदों। बे समावहाय बिथांखौ गैया खालामनानै एबा बिथांनि रुंसारि जालांनाया न'खरनि थाखाय गोबां दुखु थादों जानो हागौ आरो बे दुखुथिया न'खरनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय आरो सिबिनायखौ आङो बावबाय। दिनै आङो खालाइगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायनो सानो जाय हाबाफारिखौ सिगां समनिफ्रायनो खालामबोबाय थादों आरो दिनैसिमबो खालामबाय थादों। इयुननि समावबो जों खालामलांबाय थानांगोन। मुंख्लंफोरखौ जोङो मान होनो रोंनांगोन। दिनै बिथांखौ आङो जा एसे मिथिगौ आङो बेखौ बुंनो सानदों। जिहेतु बै समाव जेब्ला बड'फानि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननाय सममोन आरो बेवहाय जे बर' हारिया जे बै समावहाय गुबुन हारिजों गादबजानाय बिथां मार्टियार सुभाष मोसाहारिनि न'खरनिनो सुभाष मोसाहारिनि बिदा मुस्रि सोरां मोसाहारि बिथांखौ आं दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैनि मार्टियार सुभाष मोसाहारि सामलायनाय खालाइगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो मावथिफारिया बिथांमोन आरो दालाइसा आफादनि खावलायनाय बादियै नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा रामफलबिल आन्चलिक कमिटिनि मानजाथाव आफादगिरिजों लोगोसे बोसोनगिरि आरो बिथांनि सफैफानो हानाय दैदेनगिरि बिथांमोन आरो बेवहायनो नुजाफैबावनो हानाय ट्राइबेल संघनि मानगोनां रामफलबिल प्राइमारि कमिटिनि मानजाथाव नेहाथारि आरो बेवहायनो नुजाफैबावनो हानाय गेदेर गेदेर राजा दैमारि आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय गावबुराजों लोगोसे रायजो राजा बिथांमोन। दा बे समाव गोबां थाखोनि गोबां आफादनि फिसा फिसा बिबान लानाय गिदिर गिदिर बिबान लानायफोर बे ओनसोलनिफ्रा बेवहाय नुजाफैनो हादों। दा नुजाफैनायनि गेजेरजों फंसे फंनैब्लाबो जों बिबुंथि होनायखौ खोनानो मोनबाय। दा बिथांमोना जेरैबायदि बिबुंथि होदों जे बियो आंनि साननायाव सैथोआनो आरो बेखौ इयुननि फैबाय थानाय जेनेरेसनाबो खोनासंनानै लादों बेखौ आसा खालामबाय। आरो सुभाष मोसाहारिनि बे थैनाय सानखौ खालाइगाव दालाइसा बर' फरायसा आफादा दैदेनबोबाय थादों बेयो सैथो आरो दैदेनलांबाय थागोन बेखौबो मिजिंथिदों। नाथाय बे दैदेनबोबाय थानाय समफ्राव आङो मार्टियार सुभाष मोसाहारिनि सासे बिदा जानानै बिथांमोननो माबा मोनसे सहाय सुबिदानि थाखाय माब्लाबा दुखु फैयो। एसे माबा मोनसे सहजफोर होनो हायोब्ला गोजोनथाव जागौमोन साननाय फैयो। नाथाय हायाखै। बेफोरनि थाखाय आङो दालाइसा आफाद बर' फरायसा आफादनाव मदद होफानो हायिनि थाखाय निमाहा बिबाय आरो गोबांथार बुंनांगौ बायदि आं सानाखै। बेखिनिखौनो बुंनानै दिनै बेहाय नुजाफैनाय गासैबो दैदेनगिरि बिथांमोननो आंनि सुभाष मोसाहारिनि बिदा जानानै गोसो गोरबोनि मान बावनायखौ खनसे जासिहरनानै आंनि फोजोबनाय जाबाय।